खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ हाग्रानि मैदेरफोरा दाउब'फोर बायदि बिरलांनो हानायमोनब्ला बियो गोदो गोदायनिफ्रायनो बिरलांगौमोन। बुहुमनि मोनसे देरसिन गांसो जाग्रा जुनारा बिरनो हाया। होबथानाय गैयै सुबुं दखल खालामनायनि जाहोनाव हाग्रानि थाखुलि खमायनायनि जाहोनाव बे गेदेर अरनाव थाग्रा जिब जुनारनि थाखाय थानो जायगा आरो आदार मोन्नैनिबो आंखाल जानानै फैदों। जायनि जाहोनाव हाग्रानि मैदेरफ्रा मानसि थाग्रा जायगाफोराव हाबफैनाया मोनसे सरासनस्रा जाथाय जादों एबा थासारि जानानै फैदों। बेजों लोगोसे सुबुं अनजिमा बांनाया आरोबाव मोनसे जेंना सोमजिहोदों। बेफोर जेंनाफोरनि गेजेराव मैदेर रैखाथि आयदाया जर'खायै साननो गोनां जानानै फैदों। जायखौ 20 डिसेम्बर 2025 खालारखालि फुंबिलियाव नगाव जिल्लानि सांसुरा कामपुराव जानाय मोनसे दुखुनांथाव जाथायनि गेजेरजों फिन खेबसेबाव मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सा 600सो दावबायारिफोरखौ लानानै केपिटेल एक्सप्रेस ट्रेनआ मिज'रामनि राजथावनि आइजलनि साखाथियाव थानाय सेरां निउ आइजलनिफ्राय दिल्ली आनन्द बिहार टार्मिनेलसिम थांगासिनो दंमोन। जाय समा फुंनि 2:17 रिंगा जाबायमोन जेब्ला हाइ स्पिड ट्रेनआ कामपुर यमुना मुगाव रेल लामाखौ बारगासिनो दंमोन। अब्ला बेयावनो सांसुराय मुंनि जायगायाव बारनाय हाग्रानि मैदेरफोरनि फालोजों सौग्रावो। बे जाथाया ओरैबायदि गिख्रंथावमोन दि ट्रेनाव 8 बैसोगोरा मैदेरफोरा जायगायावनो सौग्रावनानै जिउ गोमायो आरो गुबुन गोबां मैदेरफोरजों लोगोसे गोबां सुबुंफोराबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। 20507 नम्बरनि DN रेलगारिया सौग्रावनायनि एसे मिटार गोजानाव थाथ'नानै थानो गोनां जायो। बे जाब्रबथायाव रेलगारिनि गंबा दाब्बाया रेल लामानिफ्राय गोग्लैयो। बेनि उनाव रेल बिफाना बै लामायाव गुबुन रेलगारिफोरनि थांलाय फैलायखौ गोबां घन्टानि थाखाय दोनथ'नो गोनां जादोंमोन। हाग्रा आरो रेलवे बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा जाथायथिलियाव सहैयो। रेलवेया गोबां गोख्रों सेन्सिटिभ जायगाफोरनि गेजेरजों सम सम थांगासिनो दंमोन आरो बेफोरबायदि जाथाया गले गले जाफ्लेबाय थायोब्लाबो रेल बिफाना बे बेलायाव राहा लानायनि बाथ्रा मख'नायखौ नुनो मोनामोन। बे जाथायनि उनाव नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे बिफाननि चिफ पाब्लिक रिलेशन अफिसारआ गिबि बुलेटिन फोसावदों। जेराव बुलेटिनाव फोरमायनाय बायदिब्ला बे जाथाया सिगाङाव मख'नाय जायगायाव जादों। रेलवे बिफाना फोरमायनाय बायदिब्ला लामदिं रेलवे डिभिजननि सिङाव थानाय बे लामायाव जानाय जाब्रबथायाव रावबो रेल दावबायारिफ्रा जोखोम जायाखैमोन। बिथांमोना बेखौबो फोरमायदों दि मोनथाम हेल्पलाइन नम्बर फोसावनाय जादों आरो रेलवेनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा जाथाय जानाय जायगायाव थांदोंमोन आरो दावबायारिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय रेलवेनि राहा खालामनाय जादों आरो गुबुन गुबुन सोमोन्दो गोनां राहा खालामनाय जादों एबा लानाय जादों होनना सुलुङाव फोरमायदों। आसाम हादोरसानि अमा बेदर जानो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बावैसो सिगां हादोरनि मोन 7 जिल्लायाव अमा बेदर फाननायनि होबथानायखौ होबथानाय जादों। बे गोख्रों राहाखौ गुबैयै सोरखारजों आफ्रिकानि स्वाइन लोमजानायनि गोसारनायखौ होबथानो थाखाय लानाय जादोंमोन। दानि थासारिया एसे दबथायनो मोननायनि जाहोनाव होबथानायखौ बोखारनायनि थिरांथा लानाय जादों। मख'नो गोनांदि आफ्रिकान स्वाइन फेभारआ गोसारलानाय जाथायखौ नोजोर होनानै थांनाय 16 नभेम्बर खालारनिफ्राय जरहाट, शिबसागर, डिब्रुगड़, धेमाजि, लखिमपुर आरो दरं जिल्लाफोराव अमा बेदर फाननाय आरो जगायनायखौ बन्द खालामनाय जादोंमोन। बावैसो सिगां सेम्पल टेस्टआव आफ्रिकान स्वाइन फेभारनि थाखाय नेगेटिभ मोननायनि उनाव बेदर फाननायनि सायाव होबथानायखौ बोखारनाय जादों। नाथाय जिल्ला गेजेरारि अमा बेदर जगायनायाव सिगांनि होबथानाया सोलिबाय थागोन। बेनि अनगायैबो जिब जुनार फिसिनाय भेटेरिनारि सिबिथाय बिफाननि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला फोरमान बिलाइ मोननाय अमा बेदरखौ रायजोनि बायजोनिफ्राय जगायनो हागोन। अमा लोमजानाय एबा अमा बेमारनि गोसारनायनि जाउनाव बे जिल्लाफ्राव गोनांथार अमाफोरखौ बुथारनाया अमा फिसिग्राफोरनि थाखाय गोबां जेंना सोमजिहोदों। बराक हायेनखौ रैखाथि गोनां करिडर हिसाबै लानानै हादोरनाङारि स्मागलारफोरनि मोनसे हानजाया बावैसो बर्मानि सिगारेटनि सिखाव फालांगि खालामनो जागायदों। बिसोर कौटि कौटि रांनि गुबुन हादोरारि सिगारेट जगायनो थाखाय सेक्रेट कम्पार्टमेन्ट गोनां ट्राकफोरखौ बाहायदों। म्यानमारनिफ्राय काचार जानानै मिज'रामसिम आरो बेनि उनाव रायजोनो बेफोरखौ जगायनाय समाव काचाराव 250 कार्टन बार्मी सिगारेट जब्द खालामनाय जादों।
मोनसे गुमुर खौरांनि सायाव बिथा खालामनानै गुमब्रा पुलिस थानानि बिबानगोरा प्रणब मिलिनि दैदेननायाव पुलिस हानजाया दिगराकाल चेक पइन्टआव सिग्रोमो आरो बेसेबांबा बिबांनि गुबुन हादोरारि सिगारेट बोखांनो हायो। पुलिसआ मिज'रामनिफ्राय फैनाय MH46BM 4236 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गंसे कन्टेनारनि सेक्रेट कम्पार्टमेन्टआव सिग्रोमो आरो सिगारेटफोरखौ बोखांनो हायो। पुलिसआ गं 250 कार्टनाव गासै 50,000 सिगारेट जब्द खालामनो हायो। आयेन बेरेखा सिगारेट सिखाव फालांगि खालामनायनि दायाव सानै सुबुंखौबो लोगोसेनो खायो आरो हमजानाय सुबुंफोरखौ पुलिसआ गवालपारा जिल्लानि शहीद आहमेद आरो इद्रिस आली होनना सिनायथि मोननो हादों। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 51थि बोसोरारि जथुम्माखौ बिसमुरि ओनसोलनि बासबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 20-21 डिसेम्बर 2025 साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै हाबाफारि बायदियै क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजेल कुमार बसुमतारी बिथांनि मासि लाना दैदेननाय सावराय मेलाव आयदा हिसाबै बादायारि मुगायाव सोलोंथाइखौ संदाननायनि गोनांथि, जेंना आरो खाबुफोर। बेयाव सावरायगिरि फुंखा सुबुं महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बाहागो लायो। बिथाङा गावनि बिबुंथियाव जोंनि फरायसाफोरखौ थांखिनानै मेंनाय बानायखौ गोजानाव दोनना गोग्गो सोलोंथाइ लानानै गावनि थांखिसिम सहैना हादरनि, ओनसोलनि आरो बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानायाव बाहागो लानो खावलायो। बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन नार्जारी, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि, बिसमुरि ओनसोलनि फोरोंगिरि, मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लायो आरो हाबाफारियाव फरायसुला फरायसुलिफोर आरो रायजो राजाफोरनि गोख्रों नुजाथिनायाव जोबनानै थाङो। मोनसे गिख्रंथाव आरो इनायै बुथारनाय जाथाय, जेराव बे गिख्रंथाव आरो इनाय बुथारनाय जाथाया जादों मध्य प्रदेश रायजोआव। मख'नो गोनांदि सासे 42 बोसोर बैसोनि बिफायानो गावनि 20 बोसोर बैसोनि असे फिसाजोखौ इसिङारि सोमोन्दो खालामनानै गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदों। बे जाथायखौ लानानै मध्य प्रदेश रायजोआव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों आरो मोनसे गिखांनाय थासारिबो लाबोदों। रायजो राजाफ्रा जाथायखौ खालामखांनायनि उनाव पुलिस बिफाननो मिथिहोदों आरो जाथाय जाखांनायनि उनाव बे जाथाया खौरां मोननायनि उनाव पुलिस बिफाना जाथायनि दायनिगिरिखौ हमो। बेराफारसेथिं जाथायथिलियाव थांनानै बुथारग्रा दुथां बिफाखौ हमनानै लाना थाङो आरो बुथारजानाय फिसाजोनि मुंखौ कृष्णा आरो बुथारग्रा दायनिगिरि बिफानि मुंखौ आकबल होनना सिनायथि मोननो हादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।